खुलुमबाय आं किलिखां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 25 अक्ट'बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल आर्टिस्ट डे एबा हादर गेजेरारि आरिमुगिरि सान महरै फालिनाय जायो। बे साना सुबुं फोरमायथिनि मोनसे गोनांथार बिजों महरै आरिमुनि गोनांथिखौ गोसोखांनाय जायो। बे सानखौ कानाडानि आरिमुगिरि क्राइस मैक्लुरा 2014 मायथाइयाव गायसनदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल ग्रेसि फुड्स डे, वर्ल्ड पास्ता डे आरो वर्ल्ड अपेरा डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।